थांगासिनो दं आंबो माने आंनाव खबरासो गारसाना गगा मोन्दों लोमजादों माने लोगोफ्रा लिंबाय थानायखाय आं फैबाय होननानै दायो जों फैयै मान्दालि दालां मोनबाय आरोना बे फख्रि गिदिर दं ओंखायनो जा गुवारखा आरोना बेसेबांबा गुवार बे जानि भिउसफोरखौ एसे नायलांदो लोगोफोर देखायनि आङो आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोन्दोंमोन नायलांदो लोगोफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय नोंसोरबो आंजों लोगोसे थफादो लोगोफोर देखायलांनोसै दे आङो जा मोजाङै फख्रिया बिराद गिदिर आरोना बेहाय बोरै दुगैथाय जोंथ' थोरोबनानैसो थैनानै थागोन सानस्रिनो रोंग्राफोरासो दुगैनांगोन आरोना बिराद गोथौ आरोना फख्रिया फाइनालि लोगोफोरजों फैबाय नै दायो जों मोनफैबाय थाबायलांगासिनो दं नै लोगोफोर नायलाय गोलैलांबाथाय जेबो मोनखाया हारा थोबसे मोनखाया आरोना नै आरो हांखौनो लानो हाला आङो आमान मेंखाबाय बिराद जंगलबारिखा आरोना दा दैज्लां दिनना अखाबो हादों मुलि थरनै जानासो फैखादोंमोन आङो आरो दा थांनानै जाहैलायदों मुलि भिउसफोरा तामान मोजां ना लामायानो नायलाय मा रोखोमनि फिसा जाथार आरोना बारा मानसिफोर फैया आरोना बेहाय बार फैयो फैनाया जाय मिथिनायफोरा फैयो आरोना जाय मिथियैफोराथ' फैयानो अखाबो फिसा फिसा हागासिनो दं बबेथिं लामाया लोगोफोरजों फाइनालि मोनफैबाय आरोना नै लोगोफोर जोङो फाइनालि फैबाय आरोना वाटारफलनिफ्राय नै भुटाननिफ्राय फैबाय आरोना जोङो ओमफ्राय आंना मबाइला चार्ज गैला आरोना आरो दै हाबनानै मोजां खोनायासै आंना मबाइला नै दखानाव दा बेजोंनो लागासिनो दं ओमफ्राय माखासेफोरा थांग्रोबाय आरोना गारिजों नै मबाइलाबो चार्ज गैला आंना नै चार्ज गैला 1% ओमफ्राय जेबो खोनाला आरोना मबाइला मा जाखोथाय दा न'आवसो नायहैनोसै आङो ओमफ्राय जों थांसै बिसोर थांबाय ओमफ्राय नै जों साइकेल लाबोदों नालाय एसे साइकेलजों मेंनाय मोनबाय ओमफ्राय दा टाइमा बेसेबां जाखोथाय 2टा जागलायबाय नै 2टा जाबाय लोगोफोर न'आव थांबाय थानोसै हामामोन ना आरोना लोगोफोर भिडिअआथ' बांद्राय इन्टारेस्ट जायासै जै थांदों जै फैदों आरोना जोङो ओमफ्राय बेहायबो दसे जोङो जिरायासै ओमफ्राय जै फैखाबाय दसे थाबायबो फैबाय जोङो एसे गोजान ना हाजोआबो ओमफ्राय मोनाखाबायमोन ना जोंना फैनायानो एसे लेट फैबाय नालाय जों ओइ फैद' थांसै दखानाव मा मा लागासिनो दंथाय बिसोरो मबाइलाबो आंना मा जाखोथाय खोनाला बाला दुखुसो मोनबाय आङो चार्जबो गैला 1% माने जाना कारेन्ट फैखायाखै हराव ओमफ्राय चार्जखौनो होनाय जायाखै नङाबा होनानै दोनखायो आं 100 ओइ थाथ'नो होनबा जों न'आव थांबाय थानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन